jotono no khulungka tei sarik kahamni khaksangma tei chiwaya pharo tini belakhi o sarik jarao jotono no kha kaham bai sini hamjakmung bai जों साख्लायनो मुसुंगो एबा तिनि आं साना मुसुंगो जों साइमनो 1994 डिसेम्बर पुइला जेनेरेल एसेम्बली ओ तिनि ओ सा बखनानि जे वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे अबनो पालायनो बगै 1994 ओ जे प्रो पुइला साव आपुनि सिमिनो पालाय जागै फायो ओ सा लंगाय जत्त सुंसा गनांगै हायं गनांगै जे हानि बुसारकनि ओ सा स्पेशली ओ सालनो पालायजों मा हंकाय बरंनि जे मानथाय सकथाय बरंनि कानमुं चुमुं कालचार ककथाय जतनो न बरंनि जे राइट्स जे प्रोटेक्शन रेनानि बागै ओ सालनो स्पेशली यूनाइटेड नेशन बाय 1994 डिक्लेरेशन खायदे जाबो आफरोनि सिमिनो ताबुक सुजरा तै थिनांगोबो अम हायकेनो खनानि जे साल 9th अगस्त वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे o salno hayung gonangai palai jagai tong aboni bagino ang kobongnai lukurongo phaidi jengbo o hayung ni bosaba chini o manthai soktai eba o hani krengjak tei sungsar gonangai jeng saimano chini jotto hayung ni bosaro ke bale borong bai krengjak chini bolongni ba chini environment ni ji chini rights tong bolongni mokedeng thaiketeng oborok chini rights tong overall protection renaban o wall indigenous people say hayung gonangai protective bosor palai jagai tong phaidi kai joto lokorngo ang kobogo जों खनानि सालनो खातुं खाजाके तंथक जाथके चिनियो सालनो रिकग्निशन यूनाइटेड नेशन बाय मानमानि बागै जों काहामके पालाय लेने जतनो ना हामबाय खुलुमका जतनो ना हामबाय पुइलानो आं जतनो ना हामबाय नाम सुबो तामनि बागै हिमालय खना अर्थात 9th अगस्त आदिनो जों जतनो इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड्स इंडिजिनियस पीपल अर्थात जों हाई इंडिजिनियस पीपल लंनि सालसा साल सागलायजाक मानि अ सालो आं जतनो न आनि खाबाय खुबाय बायफ्ले हामबाय आफर ते ताकलायनि इजराव चिनागिनो प्लान तमनि जों बेलाय काहामके न सालनो ऑब्जर्व खायनायनो किन्तु दुर्भाग्य अवश्य तो इ बसरंगाय कोरोना नि बागै जों आबो जतनो स्टपनि थांगा हायपनो जों जे मानसा जार जार नबो निखोबो पाराम जेरबो सोशल डिस्टेंस मेंटेन खायै इ सालनो ऑब्जर्व खाय मा बेलाय जाओ गा पर्सनली अबनो चिन सोसाइटी नि बररनो निखोबो चिन दबन बरनबन सानाय इ सालनो जों कपाल काहामनि जे मानो जे मानसा जों आबनो तंथलायने ऑब्जर्व खालायने हामबाय बेलायना हामबाय तिनी बेलाय खलायै खातुं खाजाने बिसिंतै जों अकक सालायनानै नांगै दङ तामनि बागै हम्बा सारा संसार गनांगै चिनि बुकुं बारकनि साल खानानि सालो फाइ दङ इंटरनेशनल डे ऑफ द वर्ल्ड इंडिजिनियस पीपल हा संसारनि जत्त बुकुं बारकनि साल खाना हहम ददमखाय लाइथांजक बिसि हायनो ताकलायबो पालायलेनन बागै वानसक लायजाक हमफानो किसिसा बखा मिथिक जाक हमा के अवश्य जेहेतु सारा पृथ्वी गनांगै कोरोना भाइरस न तै लॉकडाउन दग लायजाक सोशल डिस्टेंसिंग नारकनानि बागै राव गभर्नमेंट बो नांगै साखलाय तंजाक आबनि बागै जों असकसासिनि साल हनै हमफानो पालायनानि नि हमफानो जों आबनो तै बेलाय खलायवाना लायजाक बाहाय खलायाखै जों असालनो हहम ददम खलायनाय हायपनो जोंसिने पार्टी आईपीएफ दिनेंगै असालनो जै मानसाक सोशल डिस्टेंसिंग नारगै चिनि दफारक पालाय लायथु नै जों मानसुक लायखा जस्ट दिनि न जों सिने पार्टी आईपीएफ दिने सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि मीटिंग अकक सालायो जे वर्ल्ड इंडिजिनियस डे अर्थात सारा पृथ्वी नांगै चिनि बुकुं बारकनि साल आबो पालाय जाकथं जोंबो पालायनाय ताइ जों पार्टी नेंगै जतनो कबकनानि मुसुंगो चिनि जत अंचल डिविजन करं करं एरिया वो चिनि वर्ल्ड इंडिजिनियस डे न सेलिब्रेट खालायनानै दं वर्ल्ड इंडिजिनियस डे वो जों स्पेशली थानाय बिसिरागो जों कलरफुल कल्चरल प्रोग्राम नि बिसिंतै पालायलायो चिनि चामुं नमं ताइ चिनि गोबां मा ट्रेडिशनल ड्रेस रखनो ताइ गोबां मा चिनि एंटरटेन खालायले मारक नि बिसिंतै
पाइलाय लायो किन्तु ताकलाय बसक खालायमानो अब बेलाय खायचिं थाने कायसा प्रश्न बाचाजाक हायफाना जों जे मानसाक अ इन्डिजिनास देना पालायनानै बागै जों वानसुगलायजाक ताइना काहाम करंखाय पालायलाय जदि चिनि दफा ताइ चिनि बेबाक बुकुं बारा हामै तंथं जतन हामजाक मा हामबाय फरो हामबाय हामबाय जतन जों जत साइमानो तिनि इंटरनेशनल इंडिजिनास डे सेलिब्रेशन नंगौ तबे कोविड-19 नि कारणे ताकलाय सारा विश्व न संनुखा जत देश न एफेक्टेड এই কারণে বিভিন্ন দেশে তো অন্যান্য বিশিরোগ যেভাবে সেলিব্রেশন দङ তাকলাই আবাহাই উন্নলা চিনি ভারত হা তাই ত্রিপুরা হাসতেও আবনো সংনুখা বিভিন্ন সামাজিক সংস্থা চিনি বড় যেভাবে তিনি সালন পালাই বিভিন্ন প্রোগ্রামে বিষয়তে পালাইনা তমানে আবো তাই নুকলা খাসাম তবে হাইফানা নাই দংনাই যত যারা তাকো আনে বিশেষ করে যারা আদিবাসী বা জনজাতি আমবরন খানে হামবাই তাই খুলুমিয়া ভারত তিনি সালনি বাগै কোভিড-19 नि बागै जेहेतु कष्ट जों नगतंगिन बा चिकन आकारे हयतोबा कोनो जगह कामिर गंनाय तो आं आनि खानि जतन हामबाय ताई तिनि सालो जत जाते काहाम खलाय तंना बागै ताई सुस्थ तंना बागै आं जतन हामबाय फरे तिनि सालना अमन बिसिं दिन जे सचेतनता तमन बिसिं दिन सेलिब्रेशन खेलने बागै आं जतन करियो